हेलौ लोगोफोर आंनि बे सोरां मिक्स चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। दिनै आं खोथिया फुनो थांदों आरोना लोगोफोर, माइ गायसिगोन नालाय गाबोननो माइ गायगोन जोंना, ओंखायनो दिनै खोथिया फुनोसै आरोना, ओमफ्राय हालिबो एवखानाय जागोन, ओंखायनो दिनै खोथिया फुनोसै आरोना लोगोफोर। थांबाय थादों नै खोथिया फुनाय जायगायाव मोनफैबाय। नै बिथिं सानै फुगासिनो दङ, आंबो फुगोन आरोना दा लोगोफोर, गाबोन गायगोन आरोना लोगोफोर। खोथिया बोरायबाय, 1 मान्थ जाबाय आरोना, 30 डेज जाबाय लोगोफोर। बे माइब्रा बेखौबो फुगोन, गाबोन गायगोन बेखौबो। ओमफ्राय बे बिसमुथि आरोना लोगोफोर, बेखौ गायगोन। दाउब' गानानै बिदि खालामना दोनदों आरोना, गुरलाय गुरजाय खालामना दोनबाय। खोथिया फुनाय जोब्बाय आरोना लोगोफोर, कमप्लिटलि देखायनो हायासै लोगोफोर नोंथांमोनखौ, खामानियाव बेस्थ'मोन नालाय ओंखायनो देखायनो हायासै। आरो दिनै खोथिया फुंनिफ्राय रोगाबाय आरोना लोगोफोर, खमसे खम 4टानिफ्राय रोगादों। ओमफ्राय बेयावबो केमेरा खेबग्रा मानसि गैयामोन नालाय लोगोफोर, ओंखायनो खिथिजोबनो हायासै रोगानायखौ। दा जास्ट नोंथांमोनखौ माइ गायनायखौ देखायगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिथिं जोंना आइआ माइ गायग्राफोरनो भाजि लाबोदों आरोना, बेखौ आङो एसे हेल्प होनानैसै आरोना, लायनो थांसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे लोगोफोर भाजि लाना फैदो नै, आं मोनसे लाना होनोसै, हट मोनसे हट लाबाय आरोना लोगोफोर, एलाय बिनो गोलोथार आरोना। ओमफ्राय माइ गायनायखौ देखायनोसै नोंथांमोनखौ, जागायाव मोनफैबाय आरोना। नै नायनानै ला लोगोफोर, देरना खोथियाखौ दहाय रानबायमोन नालाय दा गायबाय थादों। टटेलि आधा हाजिरा आधा बदल आरोना लोगोफोर, जोंनिया बदल गायलाय लायो नालाय, बदल दं आरोना, खमसे खम 10 घरसों बदल दङ आरोना, 10 जननि मारिनांगोन देनां। गायबाय थादों नै, हाबाय फैबाय थादों नै, साहा लोंनो होनसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दहाय खोथिया रोगानाय आदा बिथां दं आरोना, नै नायनानै ला। जौ गिसिमार लोगोफोर नै जात्रा होबाय। आबै बे नै नायनानै ला, सानबाय लोगोफोर दे रानना हो बेखौ होबाय जात्रा फायजोब्बाय आरोना लोगोफोर, नै मानसिफोरा एसे फुरा जानोखै लोगोफोर सालाबाय नै साम'सा जानोसै, जानायसै लोगोफोर, मा दङ सिङाव आलु थाखायो मोनथिखायो। खप्ता मोनसे जाफ्रामबाय राजानि मोजां। जाबाय लोगोफोर, दानिया हाजिराफोरनो नाय सामसखौ माबायदि होदो, ओमफ्राय मालिका गावा स्टेन्डार्ड लादों, सालु ना मालिका माबानि लाबावदोसो आरो सनानि। दानिया थांसै आङो, नै पाइपबो लाबाय, दै होनायमोन नालाय बेयाव एसे दै नांगौ जानायाव दै होनायमोन सलारनिफ्राय, फाय आरोना सलारा गोजाननि नुहुरनाया। ओमफ्राय नै गायबाय लोगोफोर, ओमफ्राय दा आं न'आव थांसै आरोना, खामानि दं एक्सट्रा, खोथिया नांगौबा एक्सट्रा फुना होनांसिगोन आरोना लोगोफोर दा। आरो आलिबो होनो दङ एसे, बेखौ हैनांगौ जानो हागौ लोगोफोर। ओमफ्राय बाखि दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबसै आरोना लोगोफोर। बाय बाय लोगोफोर, आखाइ गैया नालाय बाय बाय होनो, बाय बाय बुंबाय आरोना लोगोफोर। आरो भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर, आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम लोगोफोर।